फिननाय हो प्रमद बर' दिनै BTR एग्रिमेन्टनि जोनोम सानाव फाउन्डार अफ एनडिबि रनजन दैमारिखौ मानो कनभिक्टेडखा होननानै मानो बुंखो बे एकर्डजों बिथाङा गवा मानो गवा फिननाय हो प्रमद बर' दिनै 5 बोसोर जाबाय दिनै 27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि जोनोम सान नाथाय बे जोनोम सानाव प्रमद बर'आ मा बुंदों रायजो राजाफोर फाउन्डार अफ एनडिबि रनजन दैमारिया बे एकर्डजों गवा मानोना रनजन दैमारिया अलरेडि कनभिक्टेडखा बेनिखायनो गवा बा हाया मानोथो बख'गोन स्ट्रंलि खामानि मावगासिनो दंना मानोथो बुंबोबाय थायामोन MP बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगो फाउन्डार अफ एनडिबि रनजन दैमारिखौ जामिनाव बख'गोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बेबो गासिबो थगायजोबनाय एभ्रिथिं इज फेक प्रमद बर'आ रायजो राजाफोर दिनैसो बुंबाय BTR एग्रिमेन्टनि जोनोम सान फालिनायाव प्रमद बर'आ दिनै बुंदों फाउन्डार अफ एनडिबि रनजन दैमारिया अलरेडि कनभिक्टेड जाखानाय स' बे एकर्डजों गवा होननानै प्रमद बर'आ गावनि खुगाजोंनो दिनै प्रमद बर'आ बुंबाय माखौथो लेक्सार होबोखो प्रमद बर' आबसु UPPLनि नेताफ्रा फाउन्डार अफ एनडिबि रनजन दैमारिया जोंखौ फोथायनानै ब्लाइन्डनि साइन होदों जोंखौ फोथायनानै बे एग्रिमेन्टआव साइन होदों होनना बुंदोंमोन उइदिन 6 मान्थ एनडिबिनि समस्या समाधान जागोन होननानै UPPL आरो आबसुनि लिडारफ्रा नेताफ्रा बुंदोंमोन दिनै 5 बोसोर जाबाय दिनै कमप्लिट जाबाय दिनैसो प्रमद बर'आ रनजन दैमारिया कनभिक्टेडखा हाइनास केसनो प्रमद बर'आ दिनै बिदि बुंबाय रायजो दिस इज भेरि आनफर्चुनेट दुखुनांथाव प्रमद बर'आ MP बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो फाउन्डार अफ एनडिबि रनजन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन होनना बुंदोंमोन दिनै बोरो 5 बोसोर जाबाय कमप्लिट जाबाय दिनैसो फैनानै दिनै BTR एकर्डनि जोनोम सान फालिनायाव प्रमद बर'आ मानो बुंखो रनजन दैमारिया कनभिक्टेडखा बे एकर्डजों गवा होनना मानो बुंखो अब्ला प्रमद बर'आ माबायदि बर' रायजो राजाफोरखौ एनडिबिफोरखौ थगायनानै एग्रिमेन्ट खालामनानै माबायदि गोदाव सोराव खालामखो साननानै नायदो जोलैनि हांगार नाम्बार 1 होनना बुङोब्ला प्रमद बर' रायजो राजाफोर BTR एकर्डनि दफाखौबो प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरजों सावरायाल'सैनो उइदाउट डिसकास प्रमद बर'आ बे एकर्डनि क्लसेस एबा दफाखौ लिरदों बानायदों बे दफायाव प्रमद बर'आ गावनो लिरदों हाइनास आरो नन हाइनास दैट मिन्स गोजौ थाखोनि केस आरो गाहाय थाखोनि केस गोजौ थाखोनि केसा जाहैबाय जायफोर मार्डार केसनिफ्राय देरसिन सिरियाल बम ब्लास्ट होनाय बिथांमोना हाइनासआव गोलैयो माबे नन हाइनासआ जाहैबाय फिसा थाखोनि केस बेखौ गभर्नमेन्टआ रिभिउ खालामनानै नायगोन रिभिउ खालामनानै नायखांनायनि उनाव जुदि दायनिगिरि मोनोब्ला बिथांमोना फिन जोबथेसालियाव थाबसिननांगोन होननानैसो प्रमद बर'आ बे एकर्डआव लिरनानै लाबोदों रायजो राजाफोर दिनै प्रुफ जाबाय दा रायजो राजाफोर प्रमद बर'आ 5 बोसोर जोंनि बर' रायजो राजाफोरखौ थगायबोदों आरो रनजन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां जासिगोन गसिगोन थाबैनो होननानै आरो बिथांखौ जामिनाव बख'नाय जागोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन दिनै प्रमद बर'आ बुंबाय रनजन दैमारिया अलरेडि कनभिक्टेडखा बे एकर्डजों खुनु सोमोन्दो गैया गवा होननानै प्रमद बर'आ दिनै BTR एकर्डनि जोनोम सान फालिनाय समाव दिनै बुंबाय सिगांनो बुंखादोंमोन गबिन्द बसुमतारिया रनजन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थाया रनजन दैमारिया बर' जाथिनि थाखाय देरसिन जानो हाया होननानै गबिन्द बसुमतारिया बुंदोंमोन माब्रै नोंथांमोना बेबायदि बुंनो हायो दिनै रनजन दैमारिया जुदि एनडिबि आफादखौ जोनोम होआमोनब्ला दिनै नाङामोनब्ला सुप्रिम सेक्रिफाइस खालामामोनबा दिनै बेबायदि पिस एग्रिमेन्टआ जागौमोन नामा गबिन्द बसुमतारि प्रमद बर' दिपेन बर' फिननाय हो एनडिबिफोरनि मेंनाय गैयाजासे गावनि बेसेन गोसा जिउखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामना हाग्रा बंग्रा थानानै आलादा रायजो सेपारेट सोरजिनांगौनि थाखाय बावसोमनानै बिथांमोना आन्दालन नांबोदोंमोन सोरबा थैलांबाय सोरबा बासायबाय नाथाय नोंथांमोना बेबायदि मोजां अपरचुनिटि मोननाय टाइमावबो मानो गाज्रिनि थाखाय साडेनलि एकर्ड खालामनानै बर' जाथिनि जि होप्स एन्ड एसपिरेसन बेखौ मानो टटेलि मानो डेस्ट्रय खालामखो आरो दिनै फैयै बुंबाय प्रमद बर'आ रनजन दैमारिया कनभिक्टेडखा BTR एग्रिमेन्टजों गवा अब्ला मा जाखो बियो दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड माबायदि टाइपनि एकर्ड जाखो बियो प्रमद बर' बिफोर
BTR Agreement जायनि सिगां नोंथांमोना मोनथिखायो कनभिक्टेडखा मानसिया गवा अके कनभिक्टेडखा मानसिखौ बोरै दिल्लीयाव जेब्ला पिस एग्रिमेन्ट खालामनो नागिरो दिस टाइम बे समाव रनजन दैमारिखौ जेलनिफ्राय मानो लाङा बेलाव मानो लाङा कनभिक्टेडखा मानसिखौ मानो साइनिं होनो मानो लाङा बिनि फिननायखौ हो प्रमद बर' हा दिनै फैयै फैनानै रनजन दैमारि गवासो होनना बुंबाय प्रमद बर'आ हा कनभिक्टेडखा होनना बुंबाय खम आसुरित दुखुनांथाव रायजो राजाफोर प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि बिथांनि गादिखौ सेख'नो थाखायल' आन्दालन खालामदोंमोन बे प्रुफ जाबाय ओंखायनो जोंनि बिटिसिआव जेसेबां एनडिबिफोर दं दिनैनि दिनाव साननो गोनां बाथ्रा जानांगौ सानदो प्रमद बर'आ मा बुंखो जुदि प्रमद बर'आ बेखौ एग्रिमेन्ट खालामैनि सिगां बे एकर्डआव मा दं मा गैया जोंनि थाखाय एक्सेप्टेबल ना आनएक्सेप्टेबल बेखौ प्रमद बर'आ मानो सानाखै बिनि सियाव मानो स्टाडि खालामाखै मानो सावरायाखै जोंनि बर'नि गोरों गोरा दैदेनगिरि नेताफोरजों मानो सावरायाखै बे एकर्डखौ खालामोब्ला जोंनि थाखाय बेनिफिट जागोन ना जाया मानो सावरायाखै मानो अस्थादगिरि बायदि साडेनलि एग्रिमेन्ट खालामनानै फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मानो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन मानो साइनिं खालामनानै फैया दानिया फिननाय होदो 5 बोसोरनि गेजेराव BTR एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाबा आखरे इमप्लिमेन्ट जायाबा प्रमद बर'आ सुसाइड खालामनानै थैगोन होनना बुंदोंमोन आरो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंदोंमोन BTR एकर्डनि दफाया सानसे साननैयावनो इमप्लिमेन्ट जाया होनना बुंदों बियो गावनो बुंदों खुद दिनै फिननाय हो दिपेन बर' 5 बोसोर जाबाय मानो इमप्लिमेन्टेसन जायाखै नोंथाङाथ' बुंदोंमोन आंखौथ' बारे केस होदों बिसोरो हा मोनसे टाइम बाउन्ड थायो होननानै बिथांमोना बुंदोंमोन मानो दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै बबे दफाया इमप्लिमेन्टेसन जाखो रायजो राजाफोरनो जिरक्स पेपाराव लिरनानै जिरक्स खालामनानै राननानै हो डिस्ट्रिबिउसन खालाम रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनो नाङा रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोना फैबाय थानाय 2025आव UPPL आबसुखौ बिदाय होनांगौ बिथांमोना जुदि गामि हाबनानै जुदि केम्पिं खालामहैबावोब्ला एबार सों कुइसन खालाम मानि थाखाय नोंथांमोना पिस एग्रिमेन्ट खालामामोन व्हाट इज पिस एग्रिमेन्ट होननानै सों 5 बोसोर जाबाय रायजो राजाफोर कमप्लिट जाबाय अब्लाबो फाउन्डार अफ इन्डिपेन्डेन्ट रनजन दैमारि जेलनिफ्राय उदां जायाखै बिनि दायनिगिरिया प्रमद बर' दिपेन बर' रायजो राजाफोर गोसोआव ला किप डेट इन इउर माइन्ड अके रायजो राजाफोर बिनिफ्राय देरसिन आरो दुखुनांथाव जेबो बाथ्रा गैला रायजो राजाफोर दिस इज भेरि आनफर्चुनेट दुखुनांथाव दिनै रनजन दैमारि आरो एनडिबिफोरनि थाखायसो दिनै बे एग्रिमेन्टआ जादों सोरबा आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' प्रमद बर'मोननि राजा लामायाव ओरै 50 ओरै 50 हाख्लानानै सोमावसारनायखौ डिभाइड आसाम 50-50 होननायखौ रावबो गियाखै साउटिं खालामनायखौ रावबो गियाखै एनडिबिफोरनि थाखायसो नैबे पिस एग्रिमेन्टआ जादों नङाबा जायामोन दिनैसो मानो बेबायदि खोथाखौ बुंखो प्रमद बर' रनजन दैमारिया कनभिक्टेडखा होननानै